दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे UPSC APSC coaching center mean for coaching classes नैबेखौ जों इन'गुरेसननि थाखाय दिनै दिनखौ थिग खालामनानै जों इन'गुरेसन खालामखांबायबो दा बे कचिं सेन्टारा सोरजों जों लोगो लाफानानै खालामनाय जादों बे जाहैबाय जोंनि गुवाहाटीनि मोनसे तक्षशिला स्कुल अफ सिभिल सार्भिसेस बै मोनसे कचिं सेन्टारनि जों लोगो लानानै मोनसे एग्रिमेन्टआव फैदों जोङो एग्रिमेन्टखौ जों कयेक मासनि सिगां खालामनाय जादों आरो फर्मेलि दिनै जोङो जोंनि नैबे कचिं सेन्टारखौ माखासे स्टुडेन्टखौ सेलेक्सन खालामनानै एन्ट्रेन्स टेस्ट लादों बिसोरनिखौ सेलेक्सननि प्रसेसआ बिसोरखौ जों एन्ट्रेन्स टेस्ट बसायनानै 30 number of students aspirant students of civil services जों सेलेक्सन खालामनानै मोननो हादों 30 आरो बिनि बादैबो सोरबा जुदि पेमेन्ट होनानै जुदि बाव एडमिसन लानानै लानो हायो लानो गोसो दङब्ला बिसोरखौबो जोङो नाजावदों बा आजावदों आरो कचिं क्लासनि थाखाय दा जोंहा मेइन खोथा जाहैबाय बोरै नैबे स्टुडेन्टफोरखौ लानानै जों बोरै आवगायलांनो जों बेखौ जोंनि गेजेराव मोजाङै रायलायनानै बे जिनिसखौ खालामलांगोन खिन्थु बेखौनो जों मिथिनो लुबैयो दिनैनि दिनाव जोङो बेखौ फर्मेलि अफिसियेलि जों दिनै इन'गुरेसन खालामबाय आरो कचिं क्लासखौ आरो बियो फार्स्ट एभार माने फर्मेलि इस्टाब्लिश कचिं सेन्टार बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बे जाहैबाय इन कलाबरेसन उइथ दा तक्षशिला स्कुल अफ सिभिल सार्भिसेस बेखौ लोगो लानानै जों बेखौ फर्मेलि दिनै बेखेवनाय जाबाय दा आसा खालामो जों जाय छात्रफोरा जाय एसपिरेन्ट स्टुडेन्टफ्रा दिनै जइन खालामनानै क्लासखौ लानो थाखाय दिनै फैजेनबाय बियो जालांबाय थाबाय थासिगोन बे क्लासआ आरो बे क्लासआ लाजागोन जोंनि बे तक्षशिला स्कुल अफ सिभिल सार्भिसेसफ्रा माखासे डेडिकेटेड एक्सपिरियेन्स थानाय माखासे माबाफोर दङ टिचारफोर दङ बै बिथांमोनानो मोननै मदै मोनसे जाहैबाय अनलाइन आरो मोनसे अफलाइन मदजों क्लासखौ लानाय जागोन मासाव जेन'बा जोङो अफलाइनखौ खननै बा अनलाइना बिदिनो जाबाय थागोन आरो जेब्ला जों नांगौ होननानै सानो होनब्ला बिसोरजों रायलायनायनि गेजेरजों जोङो अफलाइन क्लासखौ बारायहोनायनिबो चान्सआ दङ आरो बेफोर गासिबो स्टुडेन्टफोरनि मोजांनि थाखाय आरो फर दा बेटारमेन्ट फर दा बेनिफिट अफ द स्टुडेन्टस अनलि आरो जेखौ नांगौ बे मथै जोङो on the basis of requirement will arrange everything and accordingly रेजिस्टार सारा दानो माखासे बाथ्राफोरखौ अलरेडि नोंथांमोननो फोरमायखाबाय लोगोसे बे समाव जों दंफायो तक्षशिला सिभिल सार्भिस कचिं मानि इन्स्टिटिउटनि मानगोनां सिअ बिथाङाबो जोंजों दङ आरो बिथांनि टीम दिनै जेरैबायदि फोरमायदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया गोबाव समनिफ्राय नाजावबाय थादोंमोन माब्रै बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफोरनो मोनसे सुबिदाखौ होनो हायो कचिंनि गेजेरजों बे कचिं सेन्टारखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय गोबाव समनिफ्राय नाजाबाय थादों नाथाय जोङो थांनाय समफ्राव बेखौ हायाखैमोन नाथाय दिनै बेयो गमामायैनो मोगथाङाव फैबाय आरो बेखौहाय दिनै जों जे स्टार्ट खालामनो हाबाय बियो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोग्गाथाव बाथ्रा आरो बेहाय जोंनि मानगोनां रेजिस्ट्रारआ फोरमायखाबाय जे मेनि गोबां स्टुडेन्टफोर दंमोन जायफ्रानाखि बे कचिं सेन्टाराव फैनो थाखाय गोसो जादोंमोन नाथाय जिहेतु जोङो मोनसे रिटेन एग्जाम लाबाय बे रिटेन एग्जामनि गेजेरजोंसो जोङो जोंनि एसपायरेन्टफोरखौ दिनै सिलेक्ट खालामदों आरो जायफ्रा मोजां नम्बर मोन्दों बिथांमोनखौहाय दिनै जोङो सिलेक्सन खालामबाय आरो जेखौनो जों फोरमायदों जे जोङो 30 स्टुडेन्टखौ फार्स्ट बेचआवहाय 30 स्टुडेन्टफोरनो मोनसे खाबुखौ होदों जाहाथे बिथांमोना फ्रि कचिंखौ मोननो हायो दिनै जों नायब्ला नुनो मोनो जोंनि बे ओनसोलावहाय बेबायदि सुबिदाफोर गैयिनि थाखाय गोजान जायगायाव थांनानैहाय बेबायदि गावबागावहाय गोबां बेबायदि इन्स्टिटिउटफ्रावहाय मुं थिसननानैहाय बे कचिंफोरखौ लानो गोनां जायो नाथाय दिनै बे जायफ्रा थांदों सिगाङावहाय बिसोरो गोबां थाखा फैसा बाहायनानै थांनो गोनां जादों नाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया दिनै मोनसे खाबुखौ होदों जाहाथे बे एखे कचिंखौहाय गावनि जायगायावनो मोननो हायो बे सुबिदाखौ दिनै होनाय जादों आरो बाहाय जोङो जे सुबिदाखौ होदों पार केन्डिडेट 30,000 फ्रि कचिं जे फी बेखौहाय होनाय जादों स' अलमस्ट जिहेतु जोङो 30 स्टुडेन्टखौ फ्रि कचिं होगासिनो दं बड'लेण्ड इउनिभारसिटिया बे खेबावहाय 9 लाख बाहायनानै बिसोरनो बे सुबिदाखौ होनाय जाबाय आरो जोङो बेखौनो मिजिंथिदों फैबाय थानाय समावहाय बांसिन स्टुडेन्टफ्रा जेब्लानाखि मिथिगोन मानोना जोंखौ प्रमट खालामनो हायाखै बारा गुवारै जों मिथिहोनो हायाखै जानो हागौ फैबाय थानाय समाव लासै मिथिलांगोन आरो जोंनि फरायसाफोरनि पार्टिसिपेसना बांसिन जागोन बांसिना नाजागोन बाहाय फैनो थाखाय बे 30 जे फ्रि कचिं जों होगासिनो 30 स्टुडेन्टनो बेल' नङा बेजों लोगोसे देग्लाय जायफ्रा थालांबाय सोरबा जुदि इन्टारेस्टेड स्टुडेन्टफोर दङ
बे कोचिंआव बाहागो लानो थाखाय बिथांमोनाबो फैनानै बाहागो लानो हागोन मानोना जोङो अलरेडि 20 स्टुडेन्टफोरनि मुंखौ फोसावखाबाय जायफ्रा वेटिं लिस्टआव दंमोन बिथांमोना जुदि गोसो जायोबा फैनानै पेइड एडमिशननि थ्रुयै एडमिशन लानो हागोन बिथांमोना पेइड खालामनांगोन एडमिशननि थाखाय आरो बे कोचिंआव बाहागो लानो हागोन इतिमध्ये जों नुनो मोन्दों माखासे स्टुडेन्टफ्रा फैगासिनो दङ एडमिशन लानो थाखाय जोङो बिथांमोननो एडमिशन होगोन जाहाथे बिथांमोनाबो बे खाबुखौ मोनो नाथाय जोंहा केपासिटिया खमखाय दिनैहाय बे नाम्बारखौ जों बारायनो हायाखै मोनसे लिमिटेड माबानि नाम्बारावनो थानानै जोङो बे प्रग्रामखौ सालायनो गोनां जादों आरो बे प्रग्रामा दिनैनिफ्राय जागायजेनबाय होननानै जों फोरमायबाय आरो बियो इट विल कन्टिन्यू फर 10 months 10 मासनि थाखाय बियो कन्टिन्यू जागोन दिनैनिफ्राय आरो जेरै जोंनि रेजिस्ट्रार सारा बुंबाय जे ब्लेन्डेड मडआव जागोन बियो माबा समावहाय अनलाइन मडआव माबा समाव अफलाइन मडआव बिथांमोना जोंनो खोथा होदों मासावहाय खनथामसो बेबादि जोंनि इउनिभारसिटियाव फैनानै फिजिकेलि जोंनि स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्ट खालामगोन आरो बेबायदिनो कोचिंनि जे बेबस्था दं बे बेबस्थाखौ बिथांमोना अफार खालामगोन बे समावहाय बेखौनो फोरमायबाय जे जों आसा खालामदों इउनिभारसिटिनिफ्राय जे 30 स्टुडेन्टफ्रा दा आवगायबोबाय बा सिलेक्सन मोनबाय बिथांमोननि गेजेरनिफ्राय जोङो फार्स्ट बेच हिसाबै जोङो 10-12 जनब्लाबो जुदि फाइनाल स्टेजसिम जों लांनो हायोबा बे मोजां मोनसे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खौरां जागोन बेनि थाखायनो जोङो बेखौनो आसा खालामनानै दिनै बे हाबाफारिखौ जागायजेनबाय जानो हागौ फैबाय थानाय समावहाय बांसिनै बे कचिं सेन्टारनि गेजेरजोंहाय जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि सिभिल सार्भिसेस एसपायरेन्टफोर दङ बिथांमोननो बे खाबुखौ होलांबाय थानो हागोन गतिके आं बे समाव बारा बुंनो सानाखिसै दिनै बाहायनो इउनिभारसिटियावनो जागोन इउनिभारसिटियाव जोंहा गेस्ट हाउस दङ गेस्ट हाउसआवहाय बिथांमोना थाफैगोन आरो बेनिफ्रायनो जोंनि क्लासेसफोरखौ लानाय जागोन आरो जेब्लानाखि एकाडेमिक सेसना स्टार्ट जागोन जिहेतु जोंनि क्लासआ 9:30 स्टार्ट जानाय 4:30 जायो अफलाइन क्लासखौ जोङो 4:30 उनाव दोनदों 2 आवार्स 3 आवार्स जागोन बिथांमोना जेला फैगोन आरो अनलाइननि बेबस्थाखौबो दुरिं क्लास आवार नङा बेयो क्लासनि उनावसो जागोन जाहाथे बिसोरनि एकाडेमिक्सआ एफेक्ट जाया जोंहा बाहाय सिअ दङ वी हेभ सिअ विथ अस फ्रम दि Takshashila स्कुल अफ सिभिल सार्भिसेस आई विल रिक्वेस्ट हर टू शेयर फ्यू वर्ड्स इन Assamese